लाइमोन नोंसोर बिमा फिसा सानैबो आंनि जौ लोंनायखौ बिराद बकिबाय थायोना नोंसोरखौ नै थांगासिनो नोमफाया हा बेलाय माथो आफानिसो माथो आरो दिनैबो जौ फेनानैसो फैलायबाय। हे आनान गसाइ जोंहानि न'खराव मानो सानसेबो खुसि गैला खालि दुखु। मा जोंहानि न'खरा दुखुजोंनो बुंफबनानै थानांसिगौ नामा? जोंहानि न'खरखौ एसे नायफिनदो गसाइ, एसे नायफिनदो। बिलाय माथो लाइमोन सानसि माथो आरो दिनैबो जौ फेनासो फैलायबाय। लाइमोन बिमा लाइमोन बिमा सफैबाय बिफा फै आं फैदो। सफैबाय हगार खोमा गैया नोंहा खोमा गैया आं दहायनिफ्रायनो गाबज्रिगासिनो दं बोरो बे खोमाया बोरो नोंनि खोमाखौ दिनै बिसिथारासो गारगोन आं बोरो आरो मा गाबदों नोंहा मा गाबदों दासो सादों नोंहा आं गाबज्रिनायखौ खोनाया नोङो बे खोमाखौ बहा लायो नोङो बे खोमाखौ बहा लायो नोंहा बे खोमाखौ बहा लायो आइदै सिखारदो आयै सिखारदो। आफा नों मानो सानफ्रोमबो जौ लोंनानै न'खराव दावराव-दावसि खालामफैबाय थायो? बिदि जौ लोंनानै सानफ्रोमबो दावराव-दावसि खालामफैबाय थायोब्ला मानसिफोरा जोंखौ मा बुंगोन, समाजा मा सानगोन? एसेथ' बुजिदो ना आफा, लोंनाय जानायखौ एसे खमायदो। ओइ गथ' नोंना बारा जाबाय नों गावनि बिफाखौनो एसेबां बुजायनो गोरों जाबाय बेबायदि रावखौ सोर फोरोंनायलै नोंखौ हा? आफा आंखौ रावबो फोरोङाखै नों लोंनाय जानायखौ एसे खम खालामदो। न'खरावबो मा दं मा गैया एसे नोजोर खालामदो। लाइमोन नों आंखौसो फोरोंनो फैदों माब्लानिफ्राय एसेबां गोरों जाखो नों बिफाखौ फोरोंनाय? ना नोंखौ बे मेलेम गैयै बिमाया फोरोंना दोनखादों नामा हा? आंखौ बेबायदि राव बुंनो? आंखौ राव फोरोङाखै आफा आं आरो उन्दै नंलिया।
बिफा फैदो फै दसे उन्दुना थाफैदो जोबोर खस्थ' मोनबाय नों थौदो सिखारदो थौ हगार आंखौ थांनानै बिदि जालांखो हगार सानफ्रामबो जौ हगार आं गोदोना नागिरदों थाग्रा जाबाय हगार लोंनायखौ एसे खम हगार खालामदो होनदों लोंनायखौ खम खालामनो लोंनायखौ खम खालामनो आं लोंनायखौ खम खालामाबा नोंसोर बिमा फिसा सानैबो मा खालामलै आंखौ हा थौ आयै आफाखौ हमदो फुथुनानै दोनहैनोसै हगार आंखौ हगार बहा लांनो नागिरदों हगार थां आइ टेरबोलखौ लानानै फै जागोन दे आयै र' लायनि आं दे बिफा लासै लासै लाइमोन आइ थां गिसिबखौ लानानै फै र' आयै लायनि नै आयै गिसिबा हे माथो आयाबो उन्दुलांबायसो ओइ आयै आयै ओइ आयै आयै सिखारदो मोनाबाय हो ओइ लाइमोनफ्रा सिखारदो मोनाबाय सिखारदो माबार बिफा बिमा आं खर'खौ दिखांनो हाला आं बेयावनो दसे उन्दुनोसै नाङा बिफा फैदो न'आवनो उन्दुहैनोसै सिखारदो बिफा
आयै फैद' साहाया जाबाय। र' फिसा नै एसे दंबावो बेखिनियावखौ सिबनानै थांसै आं। लाइमोन फिसा नोमथायाबो सिखाराखै फोजाहैथां। जागोन दे आयै र' आं फोजाहैनि आफाखौ। ओइ आफा मा? सिखारदो आफा सानजौबाय फैद' साहा लोंनोसै। थौहाय आं दसे थाना थांगासिनो साहाखौ लखबैग्रो। थाब फै आफा। फिसा नोमफानो खुरै गंसे लानानै फै। र' लायनि आयै। दिनै बहाफोर खामानि मावनो थांगोन नामा आफा? फिसा खामानि मावनो थांनो दं। खामानि मावनो थाङाबालाय नोंसोरलाय ओंखामखौलाय बहाथो मोनजानो? दे होनबालाय आफा आं ओंखाम ओंख्रि जगार खालामहैनि। नै आयै साहा एसे दंबावो बेखौ लादो। फिसा दिनै ओंख्रिखौ दालि आरो आलुखौनो संदो। जागोन दे आयै बेखौनो संसिगोन आं।
ओइ आदा मैया हाजिरा मावनो थांनो खोन्थानाया थांगोन थाङा? औ थांगोन, मानो थाङा जानो। र' आंबो ओंखारनि। बिफा ओंखाम एसे जालां, मैया हरावबो जायाखै। सोमबारु आगै दसे नेथ' नोंदे ओंखाम एसे जालांथों। अ जागोन दे बाजै। ओइ फंबायमोन, दे होनबा नोंसोर दसे जिरायफैथ'लै, आं ओंखाम एसे जाग्रोना लानि। देलै जागोन आदा, दे जिरायफैथ'। मोनबारु आगै दिनैलाय खामानिखौ बहा मावहैगोन? औ बाजै, दिनै बै हंला माहाजोन लाहा आलि दाननो लिंहरदो जोंखौ, बेवहायनो मावहैनायदों। अ दे आगै। बाजै, न'खराव माबाफोर जादों नामा? माथो दुखु थानाय बायदि नुदों। जेबो जायाखै आगै, आंलाय सानफ्रोमबो बिदिनो थाखायो माथो। नङा बाजै, नों सानफ्रोमबो बिब्दि थाया। दाखालिनिफ्रायनो एसे बोरैबा नुगासिनो। मा जामारदों बाजै? मा बुंबावनो आगै, जोंहानि न'खराव सुनि नांफैबाय। जोंहानि न'खराव जानो लोंनो सानसुख सुख गैला। बे लाइमोन फिसाया सानफ्रोमबो जौ लोङै फैनानै बे साननैसोआ न'खराव जोबोद दावराव दावसि खालामो। मा बाजै, आदाया जौ लोंदों? आदायाथ' जौखौ आगोलाव नायनोनो हायामोन। नाथाय बाजै, आदाखौ बिब्दि सोर खालामखो? आसुरितलै बाजै, आदाया बे हुदाखौ सोरनिफ्राय मोनखो? बिमा, गय गैयाना? दङ बिफा। थां बिमा, गयखौ लानानै फैथां। र' लायनि आं, दसे जिरायथ'दे आगैमोन। ओइ फंबायमोन, जाबायलै आंना, फैदो थांनोसै। थौ आदा। ओइ बाजै थाथ', जों थांसै। ओइ आयै। मा लाइमोन फिसा? फैदो आयै, जोंहाबो ओंखाम एसे जानानै लाग्रोनोसै। लाइमोन फिसा, दे नों जाग्रोदो, आं दा दसे उनाव जासिगोन। आयै, फै होनखादोंना आं। थां, नों जाग्रोदो फिसा। था होनबा, नों जायाबा आंबो जाया, नांगौबा आंबो राननानै थागोन। फिसा, नों मानो बिदि? दे जागोन दे, थां ओंखामखौ खुरैदो। दे होनबा आयै, आं ओंखाम खुरहैनि। थां फिसा। फैद' आयै, ओंखामा खुरखांबाय, जाफैद'। थौ बिदिब्ला।